बाप्पावै जोंलारि मा फरायदोंलै ओमफ्राय नोंसानि गार्लफ्रेन्डफोरालाय बहाथो थांखोलै जोंलारि बहा दं बिसोरो मा इंलिसनि सोंबासो खोन्थागोन बाप्पावै दानि जुगनि गथ'फ्राबो खम नङालै माबा इंलिसनिसो रायलायनो खोन्थाबाय आंखौ आं आरो इंलिसखौनो एबो बुजिनो नागिरा माने इंलिस रोङा जानांगौ जाखोब्रा रोङो इंलिस भाषाया आंनो थाखाय ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो आरे जोंलारि बेटा गावनि भाषा थाखानानैलाय मानो इंलिसनि रायलायनांगौ जाखोब्रा बर'जों बर'लाय जुदि नों मालाबाफोर बाहेर काउन्ट्रियाव थाङोब्ला नों मा राव रायलायगोन बर' ना इंलिस थासारिखौ नायनानै रायलायगोनब्रा बर' रायलायनांगौबा बर' रायलायनोसै इंलिस रायलायनांगौबा इंलिस रायलायनोसैब्रा बेनिखायनो आंजों एसे इंलिस रायलायलाय नायनि आं बेसेबां इंलिस रोङो नोङो मानो होनोबा बर' रावजों लोगोसे गुबुन रावखौबो सोलोंनांगौ चाइनिज जापानिज इटालियान स्पेनिश जार्मान बेफोरखौ रायलायनो सोलोंनांगौ बाप्पावै मानिनांगोनलै बे सन्थलाखौबो डेन्जार फिसा हिनजाव खांबायलै बियो मा सानबाय थाखो बुंदो इंलिसनि माबा मोनसे बादोलै इफोरखौ आइखौ लिंहरलाय आइखौ मोनसे खोथा खोन्थालाय नों जुदि सोरबा सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामनोब्ला इंलिसाव माबायदि खालामगोन धोद हामालै नों जोबोद उन्दै बेफोरखौ सोंनो हामा दानो फरायनायाव गोसो हो बिदिब्ला नों इंलिस रोङा नों जुदि इंलिस रोङाब्ला मोजां सिख्लाबो मोननाय नङा नंगौ नामाब्रा इंलिस रोङिखायनो मोजां सिख्लाफोरखौ थङालि सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनो रोङाखै नामाब्रा साला दुगा सालुन इंलिस गोरोंफोराल' सिख्ला मोजां गोसोथोयोलै साला आं बर'ल' रोंनायखाय रावबो सिख्लाया आंखौ पात्ता लाया नामाब्रा माबालै बावगारबायलै आङो इंलिस रावखौ रायलायथारिखाय एसे बावगारना थाबायलां आच्छा बुंलाय जोंलारि नों बर' रोंगोन ना रोङा बर' फरायनो आं बर'बो रोङो आरो इंलिसबो जोबोद मोजांनि बाथ्रा जोंलारि फिसा गुबुन रावखौ रोंनायजों लोगोसे बर' रावखौबो जेब्लाबो लाफाबाय थानाया मोजां बिमानि राव बायदि जेरावबो गैया साबास बिदिनो जानांगौ ओमफ्राय मोनसे खोथामोनलै मा खोथा माबालै मिनिनाया जोब्बायब्ला बुंदो नों जोबोद समायनाखौ इंलिसनि मा बुङोलै You are so beautiful मा होनदों you so beautiful ना मा होनदों You are so beautiful होननानै बुङो एसे सोलोंनानै लाना थांनि फेसबुकाव सिख्लाफोरखौ एसे एदा हरनि इंलिस रायलायबासो खायसे सिख्लाफोरा रिप्लाइ होयोना बेनिखायनो सोलोंना लाना थांनि र' दै आं मबाइलाव लिरनानै लानि नों खोन्था होदै आंनो जागोन दे नै लिरनोसै आं दे बुंफिनलाय नों जोबोद समायनाखौ मा होनोमोनलाय इंलिसाव You are so beautiful आच्छा you are so beautiful दे बिनिफ्राय आं जोबोद माहाजोन बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन माहाजोनखौ मा होनगोन इंलिसनि दे बुं नों माहाजोन आरो बुहुमाव बयनिख्रुइबो गेदेरसिन माहाजोन आरो नोङो सोलोंनायालाय माथो जानोब्रा दे बुंदो आं बयनिख्रुइबो माहाजोन बुहुमनि मादाव होननायखौ मा होनो दे I'm the richest person in the world लासै बुंब्रा गोसोआव थायालै आं लासै बुं I am the richest person in the world जाबाय you are so beautiful and I am the richest person in the world दे मखस्थ' लागोन आं बेखौ आच्छा बिदिब्लालाय थांनोसै दे आं थफिराम मानोबा फैदोंमोन थफिराम फैनायाथ' खामानिनि थाखायनो फैदोंमोनलै आङो हा माथो खामानिमोन हेफाजाब नांगौ जादोंमोनलै सोमस्रि नोंसोरनि नाथाय जोंलारियानो माथो आंखौ हेल्प खालामबाय बेनिखायनो नोंसोरनि हेल्प नांथ'ला नामा मा हेल्प खालामखो बेलाय आं इंलिस फोरोंदों माने आं बुजियासै माने मोननैसो इंलिस सोदोब रोंबाय माने आं दिनै जोंलारिनि अननायाव बेनिखायनो बे सोदोबफोरखौ आं हाथियार बायदि बाहायहैनोसै आरो माने आं दाबो बुजियासै खोमाखौ लाबोलै खाथियाव दे बुं नोंथ' मिथिखायो सोमस्रि सिख्लाफ्रा आंखौ गोजाननिफ्राय नुबानो खारो फेसबुकफोरावबो आं रावबो सिख्लाखौ दिनैसिम प्रप'ज खालामनो हायाखै बेनिखायनो इंलिस जारिनानै सिख्लाफोरखौ फथायनोसैब्रा बेनिखायनो इंलिसखौ हाथियार खालामसै आं एबार बे हाथियार नोंबो
राजे आरो थफिरा मा सानो इंलिस गोरोंबाल' सिख्ला मोनो बे नङाना नों इंलिस रोङाबाबो सिख्ला मोनखायो खालि नों मोजां जानांगौ नों मोजां हाबा मावनानै दिन्थि नोंखौ सोरथो मोजां मोना दे अब्ला थफसिखौ मोनगोन नामाब्रा आङो ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थालाय बे थफसिया नोंनि देरसिना उन्दैसिन जागोनब्रा सोमस्रि बेखौथ' आं मिथिला नाथाय हांग्रिमोनदिया आंनिफ्राय उन्दै जायो आच्छा अब्ला नोंसोर समान जागोन नङा होमबा माने मा होननानै बुंनो आं थफसिखौ एसे मेजेरबायमोनलै थफसिया बुंदों बिमा बिफानाव सोंहैनांगौ होननानै दाथ' बिमा बिफायाथ' थफसिनि बिमाखा जाबाय बिमाया नाथाय बिफायाथ' नोंसोरनि आफालै बेनिखायनो नों एसे हेल्प खालामना होगोन नामाब्रा हो सोमस्रि माथो नोंलाय इंलिसखौ हाथियार बाहायनो बालाय हामाजोंलाय बिदि दाबुं बे थिगखौनो बुंदों इंलिसखौबो हाथियार खालामगोन नाथाय आङो थफसिखौ मेजेरबायमोनलै नों एसे हेल्प खालामदोब्रा सोमस्रि नोंनि बिब' हिसाबै बिनानाव हिसाबै दा नोंखौ आं मा लिंनांगौ आंथ' मिथिला थफसियासो देरसिन ना नोंसो देरसिन आंथ' मिथिला ना बेनिखायनो जियानो जादोला आंखौ हेफाजाब होदोब्रा एसे बे बाराव आं नोंखौ जेबो हेफाजाब होनो हानाय नङा थफिराम नों गावनो हारसिं थांनानै सोंहैदो आच्छा दे जागोन थफिरामा जि जाम्बाना बेनिखायनो बे दाबो हिनजाव मोनाखैना आइजोंलारि बेफोर रावखौ नोंनो सोर फोरोंदों कमन सेन्स आयै कमन सेन्स दे जागोन दे फरायदो सानस्रि हांग्रिमोनदि फै जिरायफै आं जिरायाहाय मा जादों हांग्रिमोनदि मा जाबावनो आरो मा जानो नोंनो बुंलाय नों जिरायथ'दो आइजोंलारि थां न' सिङाव फरायहैथां मानो आयै आं मादै हांग्रिमोनदिजों फंनैसो बाथ्रा रायलायनि थां नों न' सिङाव फरायहैथां जागोन आयै अमा राजाया माबाफोर बुंदों नामा हांग्रिमोनदि जेबो बुङाखै बे माबा मोनसे बुङाब्लाबो बिनि आखल आखुफोरानो जोबोर खस्थ' होबाय आंखौ सोमस्रि आं जोबोद दुखु मोननानै दं गोसो सिङाव नाथाय रावनोबो फोरमायनोसो हायाखै अब्लालाय नोंलाय मानोथो हाबा होनांगौ जाखो बिसोरखौ आंबो जोबोद मोजाङैनो मिथिगौ हांग्रिमोनदि गावनि फिसायजों सोरबा हिनजावफोर थाफायोब्ला बेसेबां गोसोआव खस्थ' मोनो आरो नोंनावथ' हिनजावसो फैबावबाय हिनजाव गदाय अब्ला नों मालाय बोरै सहायनो हानो दे माथो खालामबावनो सोमस्रि अमा राजाया आंखौ मालाबाबो मोजां मोनासै आरो आं थासान्दियावबो हिनजावफोर गोसो थोबाय थायो बेनिखायनो हाबा होबाय आङो नाथाय हाबा होबाबो आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनदों सायावल'सो आं मानसिफोरनि सिगाङाव गावखौनो स्ट्रं देखायदों माथो होनबावनो खाफालनिसो लिरनाय होनगोन ना सुनि खाफालसो होनगोन आंबो मिथिला गोसोखौ बारा दुखु दा खालाम नङाबा बांसिन दुरबल जालांगोन नोङो गोसो गोरबोआ दुरबल जाखाबाय आंना माथो खालामनो आरो दालाय अमा राजामोनालाय बहाथो दं आतमंगलाव थांनो दावराव जागासिनो दङ आतमंगलानिफ्राय फैखांबाथाय सानैखौबो होना हरनोसै आङो दे दसे जिरायथ' आं नोंनि थाखाय साहा फुदुंना लायनो फैनि हांग्रिमोनदिसो माथोलै मा मोखां सोम जादोंब्रा बुंलाय नोंनो मिथिखायो माथो अमा राजाया हिनजाव गदाय लाबाय बोरै सहायना थानो आं बेनिखायनो बुंदोंमोन ना आं नोंखौ अमा राजाजों दाजुलि जा आंनि खोथाखौ मानिया जाबाय जानानै थांबाय माथो खालामबावनो आरो दे दाबो जेबो नङा आं दङना आं मालाय फेसबुकआवनोबा दोनखोलायगासिनो दङ बेनि हौवाया बैनि हिनजावा बैनि हौवाजों गथ' गथाय गोनांबाबो मालाय दोनखोलायदों नोंलाय मा सानो नै आंनाबो थोंजों सोंखाबायलै सन्थुला लाजियाखै नों बिदि बुंनो लाजला गैलालै माथो खालामनो आरो नोंनि दुखुखौबो नायनो हाया नां दोन सन्थुला नोंखौ मालाबाबो बिदि सानाखैमोन आं आया रागासो जोंबायलै हांग्रिमोनदि माखौ रागा जोंखोब्रा साला रागासो जोंगारबायलै आयौ हांग्रिमोनदियालाय बहा थांखो गैला थांबाय न'आव नोंलाय माथो बुङामोन एसे एदावदोंमोनलां आयौ सन्थुला मानो बिदि नोङो ओरैनोबा मानसिया दुखुआव दं आरो नों एदावदों माथो खालामनोब्रा आदतसो मजबुर अमा राजा मानोथो समब्रों फिथाइ बायदि दिनदांदां जानानै थाबाय थाखोब्रा नोंलाय बमब्रा भाई बे साम' खिंख्रि लहानि जिन्जिरिखौ आङो सनानि जिन्जिरि होननानै जि मोजां मोनदोंलै साला दुगिमारिया फैसा देखायनानै आंखौ बायनायखौ बिराद गाज्रि मोनदोंलै आं मालाय नोंहासो दाम गोसाब्रा बेनिखायनो बायजालायदों बायजामालाय मा जानो बिथिंजाय हांग्रिमोनदिया बेसेबां दादागिरि जादों आंखौनो आंनि न'निफ्राय होखारगासिनो दङलै
बेराफारसेथिं 8 मंग्लानो साला गथ'नि बिफा सासे जालायनानै 8 मंग्लायाव थांबावगोन आङो हौवा गोदान नालाय थांनांसिगोनब्रा नोंलाय बाप्पावो you are so beautiful I am the richest person in the world you are so beautiful so beautiful गुमा फाग्लासो मोनजाबाय खोमालै थफेरामा बेनिखायनो फाग्ला बायदि बखिलांगासिनो माथो खालामबावनोलै बमब्र भाई हिनजाव सानै लानायाबो टेनसन बारासैलै माथो टेनसन मोनसे बारासो फिसिनाय बायदि मोनबायलां आं हले सासेखौनो मोनाखैलै आरो जेने तेने सासेखौ मोनबाथाय बेलेग नांलालै आंनो बेनिखायनो आंनाव जेबो दा सोंथ'थारसै दे थाथ'दो दुम्फाव आंखौ बाजाराव एसे थांनो लिंदोंमोन थांनोसै आं बेजों बा इसेबां हारसिं खालामबाय आंखौ मानसिफ्रा मा एसे अन्थाव बाथाव जाखोब्रा आंलाय नाथाय रावबो अनासो आंखौ ओरैबायदि मानसि जाबायना आङो फायखानायाव बे मोदोमफ्रु लगायना दोननाया अदनिल ना फदनिल होनो जेसेबां मोदोमबाबो खामानि गैया बेसेन गैया बिदिसो जाबायब्रा आंबो मास्टारबाबो बेसेन गैला बेनिखायनो मास्टारनिफ्राय प्रफेसारसो जानोसै र' आंबो गथ' उन्दै फोरोंनायखौ मानसिफ्रा सनमान होआना आंखौ र' प्रफेसार जानोसै आंबो आयु बाला अमा राजासो माथो ओइ अमा राजा मालाय दाउसो देलाय ओइ अमा राजा नोंखौ जि अन्थाव बाथाव सख्ल' बख्ल' जि मोजां नुथारदों आरो जेरै मास मोनथाम मोनब्रैनि गोरलै गथ'फोरा बिमानि आहार जानानै अन्थाव बाथाव जेरै सख्ल' बख्ल' जालाबायो गब्ल'लाबायो बिदि नुथारदों आं नोंखौ नंगौ नामा आइलाय माथो नंगौखौसो बुंखायो दा नैबे दाउस्रि देलायनायाव आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय हिनजाव सानै लानानै बोरै मोनदों नों मा जाखाबाय थानाय गारायखौ खुख्लाबफैदों नामा नों नङाहाय मा बे गारायखौ गोजाननिफ्राय नायदोंसो आङो जायखिजाया जियानो जादोला आंनो नारजि बुदांनि नाम्बार नांगौमोन दङना नोंनाव मानो नांगौ जालायखो नारजि बुदांनि नाम्बारखौलाय नोंनोलाय हरहाय बाल बिदोंसो दा नारजि बुदांनि नाम्बारखौ होना होमारै नामा आङो एसे खर' जाथों दाउसो देलाय नारजि बुदांखौ ओरैनोबा आंनि खर'आल' गाज्रि जानांगौ नामा बेनि खर'आबो गाज्रि जाथों नारजि बुदांनाबो होनि र' आच्छा दे वाट्सआप खालामना हरगोन आं नोंनि नाम्बाराव न'आव थांनोसै नङाबा मा दावराव दावसि जालायोलाय ओरैनो न'आवनो थानो सुखुला आङो आयो बाला नाम्बारखौ हरबायथ' आरो अमा राजाया नारजि बुदांजों खेबसे रायलायनि र' आयौ आबौ सना हामा मानो खुबैखांलाबायखो मानो गाख्रुबलाबायखो सियार बेरेन्सिफोरखौलाय आं बिराद बुरजा रागा जोंदों आबै हाबाब मानोलाय रागा जोंनांगौ जाखो आबौ सना आंनि फिथर हामा आं मिथिया दिनै बिराद रागा जोंदों मानोलाय रागा जोंनांगौ जाखो आयु हामा आयं सना हामा बिदि रागा जोंनो आं दिनै माबाले खुबैखांजोबगोन जौखांजोबगोन बुखांजोबगोन आयु मानो इसेबां रागा जोंखो आयं एमाव राजा आयं आंनि सेराव दाथा बोरैबा सियारफ्रा नांबाय बायबा बेरेन्सिफ्रा नांबाय बायबा आं मिथियालै आयु खुबै मारगोन नामासि बेलाय माथो रागा जोंखो आबौ सना मानो इसेबां रागा जोंखो मोनथिखायो नोंसोर आंखौ मानो रागा जोंदों आं साला रुम बिबाबो मोनला आं हरसिङै उन्दुनो लुबैदों होनबाबो मोनला आं उन्दैनिफ्राय सेंग्रा देरलायबाय आफानि हिनजाव गदाय लाबोलायबाय थेवबो आङो रुम एक्सट्रा मोनाना हारसिं उन्दुनो लुबैबाबो मोनलाना आंबो दिनै रुम एक्सट्रा मोनाबा हरताल लगायगोन आं धरना होगोन आं धरना आयु मा खालामनाय जादों बेलाय जानो मा खालामनाय जादों बेबा हनै सियारफोरखौनो बेरेन्सिफोरखौनो गाख्रुबजोब्बाय मा खालामनाय जादों हा सोब्बा जागोन आंजों आंखौनो बिमा बिफा गैजारोङि मावरिया गथ' नालाय दुखुथिया नालाय आङो बेनिखायनो बुखागोन आंखौ बयबो बु आंखौनो जेसेबां हायो बु बिमा बिफा थानाय मोनब्लासो एक्सट्रा रुम मोनगौमोन आङो नाथाय रुमानो गैया बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बुबानो जाबाय आरो नों फे फोरोंनाय बेफोर रावखौ बाहायनो न'आव मानो दावराव दावसि बेहा रुम मोनैनिसो दावराव आं जेबो मिथिया न'आव बारहुंखा फैयो बांग्रिं फैयो जेबो मिथिया आंनो एक्सट्रा रुम नांगौ माने रुम नांगौ नोंखौना बांद्राय उथलथासो बुंबाय थादोंना नों प्लिज एमाव राजाखौ दाबु मानो बुवा आं बिनि बिमा बेखौ बुनोबो हायो अननोबो हायो आं नोंलाय सोर नों बावबाय जानो हागौ आंबो बिनि बिमा आंहाबो मोन्थाय दङ एमाव राजानि फारसे साननो ओइ साम' खिंखिरि ना बाल खिंखिरि खोनासं नोङो अमा राजानि हिनजाव जानो हागौ नाथाय एमाव राजानि बिमा मालाबाबो जानो हाया नाथाय मानो मा आंनि हौवाखौ सेनानै लाबाय दा आंनि फिसा
फिसाखौबो सेना लानो नागिरदों नामा नोङो बेखौ आं मालाबाबो जानो होआ मिन्थिबाय आं बिदि मालाबाबो खालामनो नागिराखै आं बे नखराव गोजोनसो लुगैयो जुदि बे नखराव गोजोन लुगैयो बे न'निफ्राय अमा राजाखौ लानानै ओंखारलां दिनैनिफ्रायनो ओंखारलांगोन जिंगा दासि नाथाय बिनि सिगां आतमंगलाव थांगोन जों गाबोननो थांगोन अमा राजाजों आंजों बिनि उनाव बे नखरनिफ्राय अराय समनि थाखाय ओंखारलांगोन जों नोंसोरनि आखायाव सप्तासेल' टाइम दं बेनिफ्राय बे नखरनिफ्राय ओंखारलाङाबा सानैखौबो पुलिस केस होगोन आं नोंसोर मा जालायबाय थालाय आंनो रुम नांगौ दिनैनो दानो रुम नांगौ हांग्रिमोनदि अन्नानै आंनि खोथाखौ मोजाङैनो खोनासं आं नोंनो होनाय फैसाखौ एमाव राजानि थाखाय एक्सट्रा रुम लुनानै होनोसै दे नोंनि फैसाखौ नोंनि फिसाय अमा राजायानो लादों आं लायाखै थाइसेबो बाहायाखै आं आयौ बे नखराव नांलायनायल' जाबाय थासिगोन नामासै गामियावनो ओंखारलांनोसै आंबो एमाव राजा फिसा नों न'खौ मोनगोन दे जिंगा दासि आंनो दिनैनो दानो नांगौ नङाबा जेबो मिथिया ओइ मा दावराव अमा राजा फैबाय नों ओइ एमाव बेटा मा आखल बेलाय हा सोरनि सोलोंदों मानो आं रुम बिबा दासिमबो मोना आंनो रुम नांगौ होनबायना मा होनखो नों रुम नांगौ नैबेखौ नुदों नैबेखौ जेबो नुवाखै आं अमा राजा एमाव राजा फिसानि थाखाय एक्सट्रा रुम बानायनानै होनोसै दे जायहा गोसो जादों बानायना होबानो जाबाय आं जेबो मिथिया नाथाय फैसायाथ' नोंनावसो दङ खबरदार साम' खिंख्रि नोंनि फैसाजों जेबो खालामा बे नखराव मिथिबाय आरे एमाव राजा जल्दि बेफोरबायदि दावराव दावसि बन्द खालाम आरो न' सिङाव थांना फरायथों नङाबा बिगुरा बिसि जागोन आंजों अमा राजा गाबोन आतमंगलाव थांनो ओंखारदो आं गासिबो जगारखौ रेडि खालामजोब्बाय गाबागाव हारसिं थां अमा राजा दासो न'आव फैनाया बहा थांनो नागिरलायखो मा अमा राजानि अननाय मोनला आरो माने इसिबां सोलायखो अमा राजा आंनि मा गोरोन्थि दे आंथ' नोंखौसो मोजां मोनदों लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय समनि जोबोर आंखाल थेवबो हाखु दाखु बानायनानै नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय बेनिखायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम नोंथांमोननि फिडबेकआ जोंनि थाखाय जोबोर गोनांथि बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबावदै लोगोसे आं हले इंलिस सोलोंगासिनो दं दै गाबोनो फाराटेदार इंलिस रायलायनां खोनासं दै नोंसोरो बाय बाय आइ लाभ इउ सिख्लाफोर सेंग्राफोर